खुलुमबाय बड'खौरां इउट्यूब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउज आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ लकसभा बिसायख'थिनि अक्ट'खौ फोसावनानै होबाय बिसायख'थि आय'गआ। आसामाव थामथि खोलोबआव खुंजागोन लकसभा बिसायख'थिया बेनिनो गिबि खोलोब हिसाबै खुंनो लादों 19 एप्रिल खालि काजिरङा, सनितपुर, लखिमपुर, डिब्रुगड़ आरो जरहाट बियाबफोराव। नैथि खोलोब हिसाबै खुंगोन 22 एप्रिल खालि दरं, उदालगुरि, डिफु, करिमगन्ज, सिलचर आरो नगाव बियाबफोराव आरो थामथि खोलोब हिसाबै खुंगोन 7 मे खालारखालि क'क्राझार, धुबुरी, बरपेटा आरो गुवाहाटी बियाबफोराव खुंजागोन होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि हादरनाङैनो बिसायख'थिनि फिथाइखौ जुन दाननि 4 अक्ट'आव फोसावगोन होननानै बिसायख'थि आय'गआ मिथिहोबावदों। चिरां जिल्ला सम्पाबथियाव थानाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव बिपिएफ दोलोआ क'क्राझार लकसभा बियाब आरो दरं उदालगुरि बियाबनि बिजाथिनि मुंखौ फोसावनानै होबाय। 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बारग' बिटिसिनि डिपुटि चिफ काम्पा बरगयारी आरो दरं उदालगुरि बियाबनि थाखाय एमएलए दुर्गा दास बर' बिथांखौ बिजाथि महरै सानसेनि मेहेरगोनां CWC मिट हाबाफारिनि गेजेरजों बे मोननै बियाबनि बिजाथिफोरखौ फोसावनानै होबाय। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनानै होदोंदि बिपिएफआ गासै मोन 5 बियाबफोराव बिसायख'थि गेलेगोन आरो बिपिएफआ जे जायगायाव देरहायो बेयावसो बिसायख'थिखौ गेलेयो आरो फैबाय थानाय समाव गुबुन बियाबनि थाखाय 3 बिजाथिफोरखौ सायख'नानै होबावगोन होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। फरायसाफोरनि जेंनाखौ सुस्रांनाय थांखिजों बिटिआर सरकारनि गियान सोरां बिथांखिनि चेक राननानै होदों। सिगां समफोराव राननानै होनाय बायदिनो फरायफुबाय थानाय निखावरि नखरनि सुबुंफोरनि बिजाब एबा गानग्रा जोमग्रा बायनो हायै फरायसाफोरनि जेंनाखौ नोजोर बोनानै बिटिआर सरकारा बोसोरफ्रोमबो गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों गोरिब नखरनि फरायसा फरायसुलिफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होबोबाय थानाय जादों। बेबादिनो मैया आरोबाव चिरां जिल्ला 14 नं निसिमा बियाबनि सिङाव 200 सा फरायसा फरायसुलिफोरनो गियान सोरां बिथांखिनि चेक राननानै होदों। एनडिएनि बिजाथि जानानै 70% भट मोननानै देरहासार जानो हागोन बे खोथाखौ बुंथिदों क'क्राझार लकसभा बियाबनि गोदानै फसंजानाय बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा। मैया क'क्राझार जिल्लानि दतमायाव बिथांखौ 1 नं क'क्राझार बियाबाव बिजाथि मोननो हानानै दतमा ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय मोननानै रंजानायजों दतमा इउपिपिएल ब्लकआव बरायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। बे समावनो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंनानै होदोंदि नरेन्द्र मदि बिथांखौनो आरोबाव 3थि खेबनि थाखाय भारतनि प्रधान मन्त्रि बानायनांगौ बेनि थाखाय आंखौ दिनै एनडिएनि बिजाथि महरै सायख'दों आरो सायख'गिरि बिथांमोननिसिम आङो गोजोननाय जासिहरदों जे बिथांमोना आंनि सायाव फोथायनाय लाखिनानै आंखौ बिजाथि महरै सायख'दों। आं मिजिं खालामो जोंनि रायजो राजाफोरा नरेन्द्र मदि बिथांखौनो प्रधान मन्त्रि खालामनो थाखाय जोंनो भट होयो आरो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव आङो 70% भट मोननानै देरहानो हागोन बियो रोखा होननानै बिथाङा बुंथिनानै होबावदों। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।